जोबोद दुखुनांथाव भिडिअ लोगोफोर गोबांनो नुखादो फेसबुकआव पुरा भाइरेल जाबाय थादो आरो नों बर'नि फिसाबा बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबावनाङा आरो जेबो बुंनो थाङा लोगोफोर मानोना दुखुनांथाव होमबा भिडिअखौ जोबजासिम नाय होमबा बुजि मोनगोन होमबा नायलांदो। सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हाया। Jangan